एबारावहाय एसे साबसिन नुलायदों माथो। एसे पाउडारफ्रा एसे दाम गोसानिखौ होनाय जादों दा बिदिनोसै। खुलुमबाय। दायो आङो सिस्टारखौ लोगो मोननाय जादों। जोंनि मुंदांखा देरहासार इउटुब इस्लारि बिथांनि जे वेब आङो बेखौ बिथांखौ लोगो मोननाय जादों। ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय माबायदि बबाव फैदों? जों दिउकेमाव फैदोंमोन गिर्जा हाबनो। ओमफ्राय गिर्जा हाब्बाय? औ गिर्जा हाबखांनानै नै दान्दिसे पिकनिक स्पटआव बेरायफैदों आरो। बेवहाय गिर्जा गनायजों लोगोसे बेरायफैनाय जाबाय ना? ओमफ्राय माबायदि सोलिनानै दं दायो? बिदिनो मोजां इसोरनि अननायाव। आच्छा, ओमफ्राय नोंसिनि आसोला दा बबेयाव दंहैयो? बियो दा गुवाहाटियाव दङ। गुवाहाटियाव ना? आच्छा, ओरैनो बेसे गोबाव थालाबायहैयोलाय? थायो बोरैबाला मास मोनसे बायदियानो जायो। मास मोनसे बायदि ना? एसे गोबावानो थाहैनाय जायो। लोगो दिगि खामानियाव नांथाबनानै थानाय मानसि नालाय। ओमफ्राय दा बे आइ फवालि पिकनिक स्पट बा जोंनि खाथियावनो थानाय इउथ केम्पआव फैनानै माबायदि गोसोफ्राव बेसेबांसिम थुलुंगानाय मोनखो? मोजां मोनदों गोसोआ। मोजां मोनदों ना? आच्छा, ओमफ्राय बेयावबो नायफैबाय? दिनैसो फार्स्ट नायफैनाय जादों ना? आच्छा, फुनबाय थाग्राखौनो फुनदों। आच्छा, स' गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा। थेंक इउ बयनिसिम। दा फंबायखौ आङो नैबे आइ फवालि पिकनिक स्पट दा बेवहाय बेरायलायनायाव आङो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोननाय जादों। ओमफ्राय फंबाया बबे जायगानि आरो मा गामिनि आरो बेयाव फैनानै बेसेबांसिम गोसोआवहाय थुलुंगानाय मोनखो आङो बेखौ फंबायनाव गुबैयै मिथिनानै लागोन। माने फार्स्ट टाइम आङो दिनैहाय मोनदों जायगाखौथ' एसे मोजां मोनदों र'। माने सिगांथ' आं नुला बिदि नाम जायगाया। ओमफ्राय मा सनाव खुलियामोनथाय इयो? बेखौ आं मिथिलियालै, आं बावबाय। मा थांखि लानानै बे नोंनि उनजों थानाय जे बेखौहाय मा थांखि लानानै बेबायदि फोलावनाय जादों आं बेखौ एसे मिन्थिनो लुबैदों फंबायनिफ्राय। थांखियाथ' जेबो गैया, ओरैनोसो थामना? 2020निफ्राय लादोंमोन आं। लकडाउननिफ्रायनो। लकडाउननिफ्रायनो? लकडाउन फार्स्टनिफ्राय, ओमफ्राय नै दा जाबायना 23 ना? 23 बोसोरथाम जाबाय। बोसोरथाम। स' गावनि बिबुंथिखौ होनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। थेंक इउ। ओमफ्राय बिमा, नों बे नावखौ गाखोनो मोननानै माबायदि मोनखो? आयौ, गिदिंनो रोंगोन ना रोङाथाय? आयै, नाव जावग्रायाबो मैबा सौग्रावहैनायसो होनदां। सौग्रावा? आयौ, रं लेखा हालायदों। मोजां सालाय। आयौ, सानैबो सालायगासिनो। ओइ बिफा फिसा, बांद्राय जिंगाजों दालाङाला, नानांगौबो ओंखारनान। जा गुवारखा ने? ओइ बिमा, नाव गाखोनानै माबायदि मोनदों? गाखोबाय थानोसै हरसे। मोजां मोनदों नामा? जावबाय थानोसो मोजांमोन मामि। बेसेबां जायो ओमफ्राय बिलआ? दे नाहरदो मा? आथिंसो रुयो माथो। ह। बैसिनि फैगासिनो, बांद्राय गोख्रै दा सालायदों। ला।
बैग्रि बारिखौसो बरिया खेबगासिनो हनै ओंखारदो मामि दे गाखोबावगौमोन आथिं रुइयो बारा गिदिं जा र' आथिं रुइयो देनानै ओंखारदो दे गोलोमलायो नै गोजां बोथोरावसो जावनो मोजां जानाय नाग्लिहाय खेबसे गाना ओंखारदो खामानि साननायखौ आं माथो गाना होआ बेयावहाय गाखोनायखौहाय सय दे एसे मिनि दे नानिमोन दे एसे मिनि दे दे गाखोदो नानि दे नानि गाखोदो माथो जानाय दे नानि नोंसिनि न'आ मैथो आमलायबादा नानि मोनैबो दे नै माथो नानिसो आंलाय बाबु सोंदों बाबु सोंदों आङो ओइ बाबु आंलाय बाबु सोंदों दे नानिमोन गाखोरा दे नानि गाखोदो दे गाखो बाबु गोरलैया जोङो गाखोगासिनो आरोना नै बाबुआ नै हेलौ बाबु ओरैनो हरलाय बाबु ओरैनो हरलाय ओमफ्राय बाबु मोननि न'आ बबेयाव हा बाबु आमलायबादा ने आस्सा जोङो बाबु ओइ बाबु नोंनि नामा माथो दे